खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सोरखारनि गोख्रों नाजानायजों भुटाननि जेलाव 8 बोसोर जोबथेना थानाय एनडिएफबी बिथांमोना मैया उदां जाबाय। उदां जानाय एनडिएफबी बिथांमोननि मुङा फारियै बिरमल बसुमतारी, दिलेप बसुमतारी, जीवन बसुमतारी, फाखन नार्जारी, सनाराम मुसाहारी, सनाम मंगर बिथांमोना 8 बोसोर भुटानाव जोबथेसालियाव जोबथेनायनि उनाव मैया उदां जायो। मख'नो गोनांदि बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो आलादा बड'लेण्ड दानायनि सिमांजों हाथियार लानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन आरो दुखुनांथावै 2016 मायथाइयाव भुटाननि जेलाव जोबथेजादोंमोन। मैया 8 बोसोरनि उनाव बिथांमोना उदां जाबाय। बेनि थाखायनो बारग' एनडिएफबी आफादा बिथांमोनखौ मैया रिसिभ खालामो आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया गावनो उदां जानाय एनडिएफबी बिथांमोनखौ लायनो थाङो आरो बारग' एनडिएफबी आफादनि सोद्रोमाफोरा गोजोननाय फोरमायो आरो बिथांखौ साबायखर बावो। आरोबाव सेन्ट्रेल जेलाव जोबथेनानै थानाय रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे एनडिएफबी जोहोलाव बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायदों होनना बारग' एनडिएफबीनि सोद्रोमा बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायो। नेक्स्टआव दं खौसेथिया आलादा आरो गावबागाव आफाद सामलायनाया आलादा। BPF हानजायाबो गावनि हानजाखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजागासिनो आरो गोख्रों खामानि मावगासिनो दं आरो जोंबो जोंनि हानजाखौ गोख्रों खालामनो थाखाय दैदेनगासिनो आरो खामानि मावगासिनो दं। खौसे जानायनि खावलायनायखौ बयबो गनायोब्ला आरो हारिनि थाखाय बयबो सानलायोब्ला बेनि फिथाइया थारैनो थायगोन आरो बेनि फिथाइया थायाब्ला बयबो गावबा गावनि दोलोखौ लांबाय थागोन। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा सिडली बाजाराव 10 कौटि रांनि बिर सिलाराय भवन लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो आरो बिथाङा बुंबावदि जों बयबो जोंनि हारियाव गोजोन खौसेथिखौ लुगैयो। 30-40 बोसोर खौसे गैयैखायनो गोबां सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय। राजखान्थि खौसे जानायखौ सोरबाया जुदि राजखान्थि गोहो लुबैयोब्ला बेयो मोजां जानाय नङा। राजखान्थि खौसे जानाया हारिनि खुसिनि थाखाय जानांगोन होनना प्रमद बर' बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं बारग' एनडिएफबीनि सोद्रोमा ज्योतिष बसुमतारी एबा बि जोमैसानि गोथार सारादुखौ मैया खुंफुंनाय जाबाय। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा रामफलबिल गामियाव आसार खान्थि बादियै बारग' एनडिएफबी रंसारि ज्योतिष बसुमतारीनि सारादुखौ खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 5 सेप्तेम्बर खालि देहायारि जेंनाजों गाग्लोबजानायाव गावनि बिसि फिसाखौ नागारनानै रंसारि जालाङो। बेनिनो मैया नेमखान्थि बादियै बारग' एनडिएफबीनि सोद्रोमा बि जोमैसा एबा ज्योतिष बसुमतारीनि सारादुखौ सा रामफलबिल गामिनि रायजो राजाफोरा खुंफुंनाय जायो। गोथार सारादुनि लोब्बा लाखिनानै बारग' एनडिएफबी रंसारि ज्योतिष बसुमतारीनि मुङाव मांखरसालिखौबो बेखेवनाय जायो। मैयानि बे सारादुआव रायजो राजाफोरजों लोगोसे बारग' एनडिएफबीनि सोद्रोमाफोरा बाहागो लानानै बिबार बावो। नेक्स्टआव दं बर' हारिया खौसे जानांगौ होननायखौ UPPL दोला जेब्लाबो बरायो। हारिखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय हारिनि खौसेथिनि थाखाय जेखि सेक्रिफाइस होनाङा मानो जों होनो राजि। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि रायजो राजाफोरा मा लुबैयो मा लुबैया गासैखौबो मोनथिजोबो। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बिथाङा बुंबावदि 99.9% रायजो राजाफोरा जुदि सापर्ट दंब्ला खौसे जागोना रोखा होनना बिथां हाग्रा बिफाननि मन्त्रि रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं बिटिआरनि दैनि गुना देहानि थाखाय माबायदि आरो बिटिआरनि हा सिंनि दैनि बिबाङा बेसेबां दं बेनि सायाव गिबि खेब संदाननाय खामानिया बिटिआरआव जागायजेनबाय। बिटिआर सोरखारनि ग्रीन बड'लेण्ड मिशननि गेजेरजों बेनि संदाननायखौ जागायजेनबाय। नेशनेल इन्स्टिट्युट अफ हाइड्र'लजी रर्कीनि मोनसे एक्सपार्ट टीमा मैया बाक्सा जिल्लायाव दैनि सायाव संदाननायखौ जागायजेनो। बिटिआरनि हा सिंनि दैनि बिबाङा बेसेबां आरो लोंनायनि थाखाय बेसेबां साबजाथाव बेनि सायाव एक्सपार्ट टीमा नायबिजिरनायखौ जागायजेनबाय। मख'नो गोनांदि बिटिआरआव दैनि जेंना आरो आंखालखौ सुस्रांनायनि थांखिजों बिटिआर सरकारनि ग्रीन बड'लेण्ड मिशननि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय एक्सपार्ट टीमा बाक्सा जिल्लायाव संदाननायखौ जागायजेननायखौ नुनो मोन्दों। खौरांनि बादिब्ला नेशनेल इन्स्टिट्युट अफ हाइड्र'लजीनि एक्सपार्ट टीमा बिटिआरनि हा सिङाव थानाय दैनि क्वान्टिटि आरो क्वालिटिनि सायाव नायबिजिरनो ETR एबा इलेक्ट्रिकेल रेजिस्टिभिटि टर्नोग्राफि मेथडखौ बाहायदों, जायनि गेजेरजों बिटिआरनि हा सिंनि दैनि बिबां आरो लोंनाय दैनि गुना देहानि थाखाय बेसेबां मोजां बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन। नेक्स्टआव दं साननैसो सिगां चराइदेव जिल्लायाव सासे BJPनि दैदेनगिरिया सुसाइड खालामना लानाय जाथाय जादोंमोन। बे जाथायजोंनो लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। सनारियाव BJPनि दैदेनगिरि देबजित हाजरिकानि थैनायाव लोब्बा थानाय बारग' BDO रनजित बरग'हाइ आरो
पारिस्मिता फुकनखौ पुलिसा खाबाय आरो सासे रफिक आहमेदा खारखोमानानै दं होनना खौरां मोनदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला हाजरिका बिथांनि बागै नंखाय रादाब फोसावनायनि थाखाय बिथाङा थैदोंमोन। हाजरिका बिथाङा थैनायनि सिगां सुसाइड नोटबो लिरदोंमोन, जेराव सासे खौरांगिरिखौ बिनि सायाव नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय 4 सुबुंनि मुंखौ सुसाइड नोटआव लिरनानै गालांदोंमोन, जायनि थाखाय दायो बिसोर दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। नेक्स्टआव दं रायजोआव जिनाहारि खालामनाय जाथाया सानसेनि उनाव सानसे जाफ्लेबाय थानाय खौरां फैयो। बेबायदिनो धिंकनि हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया दाननैयानो जास्लाबासै। बेयावनो आरोबाव मोनसे जिनाहारि खालामनाय जाथाय सोराङाव फैदों। खौरांनि बादिब्ला सासे उन्दै हिन्जावसाया गावनि फंबायजों बिबैखौ दैमा गाथोन बारहोनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो फुजेल आहमेद आरो इस्राफिल हासेन मुंनि सानै सुबुङा बाइकजों फैनानै हिन्जावसाखौ बाइकआव दिखांना लाङो आरो हानजायारि जिनाहारि खालामहैयो। हिन्जावसानि फंबाया खारलांनानै जायगानि सुबुंफोरनो फोरमायहैनायाव जायगानि सुबुंफोरा थांनानै हिन्जावसाखौ बोखांहैयो आरो गोख्रै हिन्जावसाखौ नगाव देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होगासिनो होनना खौरां मोनदों। नाथाय दायनिगिरि सानै सुबुङा जाथाय खालामनाय जायगानिफ्राय खारलाङो। बे जाथायनि हेंथायै हिन्जावसानि नखरा धिंक पुलिस थानायाव केस थिसनदों आरो अजदनि बादियै पुलिसा सानै दायनिगिरिखौ नागिरगासिनो दं आरो दायनिगिरि सानै फुजेल आहमेद आरो इस्राफिल हसेना खारखोमानानै दं होनना खौरां मोनदों। नेक्स्टआव दं चिरां जिल्लानि सिडलियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा 10 कौटि रांनि बिर सेलाराय भवन लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबां बिथांखिफोर दंमोन, बेनि गेजेरावनो बिर सेलाराय भवन लुफुंनायनि थांखियाबो दंफायोमोन। थिग बेबादिनो मैया राजबंशी हारिनि थाखाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली बाजार लांगोनायाव 10 कौटि रांनि बिर सेलाराय भवन लुफुंनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि एमसिएलए सायखं बसुमतारी, एमसिएलए माधव सेट्री बिथांमोनजों लोगोसे राजबंशी हारिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। नेक्स्टआव दं ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। मिरु सोरखारा ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे गोनां बिथांखि आजावदों। सरकारा ट्राइबेलफोरनो थोंजों रांनि अनसुंथाइ होगोन। ट्राइबेल बेल्टआव हमस्टे खुलियोब्ला मिरु सोरखारा नोगोद 5 लाख रां होगोन। बे खाबुखौ मोननो थाखाय नोंथाङा दावबायारिफोरनि थाखाय न'आव हमस्टे खुलिनांगोन। मिरु सोरखारा ट्राइबेलफोरनि थाखाय बे बिथांखिखौ आजावबाय, जाय मिरु टुरिजम बिफाननि स्वदेश दर्शन बिथांखिनि सिङाव थानाय ट्राइबेलफोरा बे खाबुखौ मोननो हागोन। मिरु केबिनेटआ थांखि लानाय बादियै हादरनि गासै 63,000 ट्राइबेलफोर थानाय गामियाव बे हमस्टेखौ खुलिनाय जागोन। बे बिथांखिखौ मावफुंनो थाखाय मिरु सरकारा गासै 79,152 कौटि रां बाहायनाय जागोन। बेजों लोगोसे ट्राइबेलफोरनो हानि पाट्टा होनाय, लामा दालां बानायनाय, मोब्लिब आरो इन्टारनेट सिबिथाय राहाखौ साबसिन खालामनो मिरु सरकारा थांखि लादों। बे खाबुखौ नोंथाङाबो मोननो लुबैदोंब्ला टुरिजम बिफानाव खबर लानो हागोन। नेक्स्टआव दं गुवाहाटीनि आमिनगावआव पुलिस एसटिएफनि गोख्रों अपारेशन खालामनायाव 4 कौटिसोनि हिर'इनजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिखौ पुलिसा हमनाय जायो। बे अपारेशनखौ आसाम पुलिसनि एसटिएफ आरो एएसपि कल्याण पाठकनि दैदेननायाव जयै हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। खौरांनि बादिब्ला बे अपारेशनाव AS28AC1042 नम्बरनि गंसे ट्राकखौ शिलं बाइपासनिफ्राय होसोबोनानै आमिनगावआव लाखिनानै नायबिजिरनाय जादोंमोन, जेराव ट्राकआव 588 ग्रामनि गं 42 थेमा मोननाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे मालफोरखौ मिजोराम साम्फैनिफ्राय बरपेटासिम दैथायहरदोंमोन होनना मोनथिनाय जायो आरो एसटिएफआ ट्राक ड्राइभारखौ एरेस्ट खालामबाय आरो बिसोरनि सिनायथिखौ मफिज उद्दिन आरो लालसान बादशाह होनना सिनायथिनाय जायो। नेक्स्टआव दं बृहस्पतिबार सानखालि गंसे बिल्डिंनि इन्जुर बाहागोआ हरखाबै बायना गोग्लैनायाव सासे गेलेबाय थानाय 7 बोसोर बैसोनि गथ'सानि जिउ खहा जायो। बे जाथायनि दायखौ न' बानायग्रा ठिकादारखौ मोजाङै न' लुफुंनाय जायाखै होनना अजद दैखाङो। खौरांनि बादिब्ला 4 फरायसाफोरा बिल्डिं साखाथियाव गेलेबाय थानाय समावनो न'नि मोनसे बाहागोआ हरखाबै गोग्लैनायाव गथ'आ गोब्राब जोखोम जायो, जाहोनाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव लानानै थाङो, नाथाय डक्टरा थैबाय होनना फोसावो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिल्डिंखौ आयेन बेरेखा लुनाय जादों आरो हाथिगाव पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै जाथायनि बागै नायबिजिरनाय जायो आरो बिल्डिं लुनायाव लोब्बा गोनां पाप्पु मुंनि सासे सुबुंखौ पुलिसा संदाननाय नाजागासिनो होनना खौरां मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।